नै बाय गुसु लानाव मोसानो फैदों गाइस दे मोसानो मानसि दंना गैया आया फैदों मोसा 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 बैसागो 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 Maju terus dong. Hat guskang lah ya mas Sirwa. Iba saat itu lang guskang macam apa tuh match gunanya. Orang selap lang juga. Jangan mesti apa ganda ganda. Jangan musai ada runggaya ada pun je. Ayo nak sebab tahu pergi. Tuh pun tak boleh bes. Tuntun saya suka belah mana leh. Belah mana saya kaki lah. हम सच में वीडियो लेता है हम झूठ नहीं बोलता है नहीं नहीं हमें नहीं पढ़ना है गंदा गंदी जंगल में सिक्ला पड़ा देर पुनाय लाव पुनाय सिक्ला पड़ा नहीं लाउडेंग सर सासिकनांग को कमेना पुर माय और सर सासिकनांग साइज सेंगनांग गडबल राव बुदुम पिदुम पागे क्या आयु थेंग्ज्रेब फैनानै थिनालि मोनफैबाय जोङो मोसा थिनालियाव मोनफैबाय दा जोङो आदा मनस लाना मोसाहैनो नागिरदों आरोना दसे मोसाग्लांहै नोंसोरनाव 11:00 हरो खोमा फिसा बबे थांनो नागिरदों आइमोनालाय माथाय दासो दे थिनालि आयु हाबाब माबा माबि फैजोब्बाय गारि wah paksuan jibu dah kau habani ke mana habani dah dokon bondo ke zaman itu mata malah rabu dokon kun kuliah ke musa ni bu nih ada mundur selana kan moros borol anau dah musa kan nih lama ya kita musa kan nih wah lain naik le guys bah bibaran neng tuh kusum kenapa tadi gimana tuh? Bibar bariau, bibar bar pop jebnai. Ini ya, gimana katanya le? Ini le? beautiful Palang nak kayak mau coba. video mau video mau So pergi lai bay. Kau ban ke ya mbak? Tunggu. Kita kayak mana mbak yang Nah, kenapa ada di pulang tangan? Bisa Pura. Tunggu. Bisa yang murah dong. Hai pasalanai, enjar borosika hai singlai, बैसागु बोथोरखौ बराय जोंलाय बैसागु बोथोरखौ बराय गोरा बैसागु Bye.
guys. Tinaliyaw. Paso-paso moनगासिनो दङ. दखान मोसानानै paso-paso मोनगासिनो. Lora bilang gan kamu nih zale boleh. Song kita bay. Lama nih sih sini. Tinali mosanane guys moनगासिनो दङ जोङो. Abu unjuk nak mosakan dah. Menanggu. Aku lagi jangan. Deh. Bila kusrai zubai, harap kuzubai. नोंथांमोन नायनानै ला 3 नम्बर बालिगरानि सेंग्रा सिख्लाफोर मोसानो फैदों 1 नम्बर बालिगरायाव आमा नै प्रेसिडेन्ट साहब मंगल सिंह आजुवारि लाजि दियो फंबाया फराय बुन्दा प्रेसिडेन्ट नुबाय रायजोफोर 3 नम्बर बालिगरानि सेंग्रा सिख्लाफ्रा बेसे ग्रोम इउटुब बेयो मोनसे चेनेल फंबाय नै हेन्डसाम बय 3 नम्बर बालिगरानि हेन्डसाम बया इनो दा बिथाङा लोमजानानै एसे खुद्रिखांनानै दं ओइ फंबाय मा रिटार्न सिगांनिफ्रा खोनाखै सिगांनिफ्रा खोनादोंना खोनादों बाखायदिंबाय मन्दिराव गासैबो जमा जाना फै रावनावबो न'आव हाबनाङा
जिरायफैबाय मन्दिराव गासैबो दा नोंसोर दंजोबो फैसा हिसाब खालामनो नागिरदों मा एसेबां मोजां जिरायफैगोन नोंसोरलाय बोरै सामनिया थाबबाय नामा ए सामनिखौल' नुवा आङो आंबो जिरायनोसै दसे आयदै